Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनो बावहरनाय थाबाय। स' आं दायो फ्रेश जानानै रेडि जाबाय, दायो एसे बाहेरायाव ओंखारलांनो माने गारि सार्भिसिं होनांगौ। मा होनगोन गारिया गाज्रि जाबाय एसे, मा होनगोन फिल्टारफोरखौबो माने चेन्ज खालामनांगौ आरो माने सालायनायाव एसे प्रब्लेम होदों। स' दायो गारि सार्भिसिं होखांनानै दायो मा होनगोन इभिनिं टाइमावबो माने प्रिभियाराव थांनो नागिरदों। नायनोसै मा मोनो मा मोना, ना जानानैल' फैनोसै। फैदो बिदिबा आङो नै रेडि जाखाबाय थांनो। नायलांबाय थानो हागोन नोंसोरो भिडिअखौहाय बोरै जोबजासिम। मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। नोंसोरो सापर्ट खालामनानै होदो अननानै। आंना देहाया एसे उसुबिदा, माने गगा मोनदों आरो लोमजादों, ओमफ्राय गुजुदों आरोना। ओमफ्राय आं जा खस्थ' मोनदों आरोना, थेवबो आङो एसे भिडिअखौ बानायनोसै बिदि सानबाय आरो माथो खालामनो आरो। दे होमबा बिदि नायलांबाय था दानि भिडिअखौ। मा होनो गारि बानायफैदों, सार्भिसिं खालामगोन, ओमफ्राय मा खालामगोन। बियो मा फिल्टार गोदान होलायनांसिगोन, फैसा जालायसिगोन आरो। थाव बरनदों, मानो बरनदों दे थाव। माथो लेग पिससो बिदोंमोन, लेग पिससोमोन। Ayaw lang. Ito na yun? Oh. Naile, mansiya. दिनैहाय प्रिभियारा एकदम बाजार बायदि। लिभाव थाङालै
माने आं जा बोरैबा खर' साबाय लोमजानाय मोनदों ओमफ्राय गुजुनायबो जानो हादों स' दायो प्रिभियाराव थांदोंमोन ना ओमफ्राय आं बेखौ माने दिनैनो आपल'ड खालामनो सानदोंमोन नाथाय आं दिनै हानाय नंला एखेबारे देहाखौ सुख मोनाखै थ' आङो उन्दुनोसैसो आङो माने ओंखामबो जानो हाला आङो मेगनफोरानो जि बोरैबा मोनदों हायाखै दिखांनो माबाफोरखौ मेगनखौ नायनो हायाखै स' आं दिनै इडिटिं खालामनो हाला स' आरो आंहा रिं लाइटबो मोनफिनो दङ गाबोन बेजों लोगोसे जमा देखायनोसै गुड नाइट एभ्रिवान नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन आरोबाव बाय